बिटिआर लोंले बिटिआरखौ जों बरायो बिटिआरखौ जों बरायो एबस' लोंले एबस' लोंले गाबोननि जि मोनसे सावरायनाय बे सावरायनायाव जोंनि सनितपुर जिल्लानिफ्रायबो गासै 170 मेलेमजिबिफ्रा बाहागो लागोन। दा बे 170 मेलेमजिबिफोर बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि जिल्ला आफाद दखरा आफादफोराबो बाहागो लागोन जाहाथे गाबोननि सावरायनायाव सनितपुर जिल्लानि गामि सोसननायनि थाखाय हा हुनि जेंना स्कुल सरकारि जानांगौनि थाखाय आरो जोंनि माखासे गायसनथाय फसंथानफोर बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैफानाय माखासे फसंथानफोरा जाहाथे गाबोन समफोरनि गेजेराव गायसनजायो एबा नैबे 2025 मायथाइयावनो जोंनि बे गुबै दफाफोरा दाबिफोरा जाहाथे मावफुंजायो जों बेखौ मिजिंथिदों। आरो दिनै सनितपुर जिल्ला होननानै दिनै 60टा गामिनि गेजेराव 19टा गामिया दिनै सनितपुराव हाबनानै दङ आरो एफआरसि हिसाबै हा मोनबाय। फरायसालि हिसाबै जोंहा 13टा दङ। दा बे फरायसालि गोजौ फरायसालिया सरकारि जानांगौ। बेजों लोगोसे हायार सेकेन्डारि आपग्रेडसनफोर दङ। दिनै फोरोंगिरि गैया, दिनै फेकाल्टि गैया। दिनै आपग्रेडसन जाखांनायनि उनाव दिनै फोरोंगिरि थिसननांगौ दायथ'आ सरकारनि दायथ'। दिनै बिनि थाखाय बेफोर जेंनाया गाबोननि सावरायनायनि गेजेरजों जाहाथे थाबैनो सुस्रांजायो जों बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मिजिंथिदों। बेखायनो आं दिनै नैबे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिनि गेजेरजों खावलायहरनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिटिआर खुंथायनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम आङो खावलायहरनो सानदों जे गाबोननि सावरायनायाव जाहाथे सनितपुर जिल्लानि माखासे इसुफोरखौ लानानै जाहाथे मेजर सावरायनायाव बाहागो लागोन आरो सावरायनायाव बाहागो मोनगोन आं बेखौ मिजिंथिनानै गाबोननि सावरायनाया गोजोन जाथों, फिथाइ गोनां जाथों आरो थाबैनो जोंनि जि दाबिफोर बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरा मावफुंजाथों आं बेखौ मिजिंथिनानै दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरबाय। दिनै खोब गोजोनथाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोर आरो थांखि बायदियै दिनै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बर'नि थामथि गोजोन गोरोबथा जाबाय बिटिआर गोजोन गोरोबथा। बे बिटिआर गोजोन गोरोबथाया दिनै 5 बोसोर आबुं जाबाय आरो बे 5 बोसोर आबुं जानायखौनो फालिनो थाखाय गाबोन चिरां जिल्लानि खासिकत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों ओनसोलनि मेलेमजिबि गुबुन जिल्लानि मेलेमजिबिफोरखौ लानानै मोनसे सिगनेटरिस सागनगिरिफोरखौ लानानै गुवारै सावरायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे मेसिभ मेसेजआ जाहाथे आसाम सरकार भारत सरकारनिसिम थाङो बिनि थाखाय दिनै आगुनो दिनै मोनाबिलिनि 5 रिंगायाव गासै 2 लाख आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों आरो बे 2 लाख आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिनि गेजेरावनो दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे सार्टिकेल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव नैबे मोनाबिलिनि आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ लादों आरो बेनि थाखाय आङो दख'रा आफादनिसिम साबायखर बावदों। दा बे समाव आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौनो खावलायनो सानगोन जे गाबोननि जि मेहेरगोनां हाबाफारि सावरायनाय लानाय जि मोनसे बेसेन गोसा हाबाफारि बे बेसेन गोसा हाबाफारिनि गेजेरजों 5 बोसोरनि गेजेराव दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे खामानिखौ मावनो हायाखैब्लाबो दिनै गुबैथार जि आयदा एबा गोनांथार जि आयदा बिटिआर गोजोन गोरोबथानि 3.1 दफा गामि सोसननाय हाबाफारि बेखौ एसेब्लाबो मावफुंनो हादों आं बिनि थाखाय साबायखर बावदों। बेजों लोगोसे जोंनि गुबै आरो जेंनाया जाहैबाय जे जोङो बर' रायजो राजाफ्रा रायजो जायो नाथाय जोंनि हा होननानै जोंहा मोनसे सिनायथि गैया, जोंनि हा होननानै जोंहा मोनसे फोरमान गैयामोन। दिनै बे हानि फोरमानलाइखौ बिटिआर गोजोन गोरोबथानिनो 5.3 दफा बायदियै दिनै सनितपुराव 3,132 न'खरा दाबिदारफ्रा दिनै हानि मोन्थायखौ मोनबाय आरो माखासे जि मोननो गोनां बेनिफिसारिसफोर दङ बिथांमोनाबो थाबैनो मोननायनि पर्यायाव दङ दिनै अलरेडि दङ डिएलसि पास जानानै। दा आङो बेखौनो साबायखर बावगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिटिआर खुंथायनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार आरो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिम, भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांमोननिसिम, नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननिसिम आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावदों जे दिनै बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जोंनि जि जेंनाफोरखौ दिनै बिथांमोना मावफुंनो थाखाय बोस्रांनो थाखाय दिनै आखायाव लादों। फैबाय थानाय समाव जाहाथे मोजाङै बेफोरो मावफुंजायो आरो गाबोननि जि मोनसे सावरायनाय बे सावरायनायाव जोंनि सनितपुर जिल्लानिफ्रायबो गासै 170 मेलेमजिबिफ्रा बाहागो लागोन। दा बे 170 मेलेमजिबिफोर बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि जिल्ला आफाद दखरा आफादफोराबो बाहागो लागोन जाहाथे गाबोननि सावरायनायाव सनितपुर जिल्लानि गामि सोसननायनि थाखाय हा हुनि जेंना, स्कुल सरकारि जानांगौनि थाखाय
आरो जोंनि माखासे गायसनथाय फसंथानफोर बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैफानाय माखासे फसंथानफोरा जाहाथे गाबोन समफोरनि गेजेराव गायसनजायो एबा नैबे 2025 मायथाइयावनो जोंनि बे गुबै दफाफोरा दाबिफोरा जाहाथे मावफुंजायो जों बेखौ मिजिंथिदों। आरो दिनै सनितपुर जिल्ला होननानै दिनै 60टा गामिनि गेजेराव 19टा गामिया दिनै सनितपुराव हाबनानै दङ आरो एफआरसि हिसाबै हा मोनबाय। फरायसालि हिसाबै जोंहा 13टा दङ। दा बे फरायसालि गोजौ फरायसालिया सरकारि जानांगौ। बेजों लोगोसे हायार सेकेन्डारि आपग्रेडसनफोर दङ। दिनै फोरोंगिरि गैया, दिनै फेकाल्टि गैया। दिनै आपग्रेडसन जाखांनायनि उनाव दिनै फोरोंगिरि थिसननांगौ दायथ'आ सरकारनि दायथ'। दिनै बिनि थाखाय बेफोर जेंनाया गाबोननि सावरायनायनि गेजेरजों जाहाथे थाबैनो सुस्रांजायो जों बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मिजिंथिदों। बेखायनो आं दिनै नैबे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिनि गेजेरजों खावलायहरनो सानदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिटिआर खुंथायनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम आङो खावलायहरनो सानदों जे गाबोननि सावरायनायाव जाहाथे सनितपुर जिल्लानि माखासे इसुफोरखौ लानानै जाहाथे मेजर सावरायनायाव बाहागो लागोन आरो सावरायनायाव बाहागो मोनगोन आं बेखौ मिजिंथिनानै गाबोननि सावरायनाया गोजोन जाथों, फिथाइ गोनां जाथों आरो थाबैनो जोंनि जि दाबिफोर बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरा मावफुंजाथों आं बेखौ मिजिंथिनानै दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरबाय। गोजोन्थों।